खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 14 सेप्तेम्बर 2024 सनिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां सिगां फरायनो लादों मेष राशि। गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मावनो लानाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। देहाया मोजाङैनो थागोन। बहानिफ्रायबा गोबां रां मोननो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। आइयाबो बांगोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि। गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि साननायफ्रा देबार नांनोबो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मिथुन राशि। गिबि हांखो ख स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। लाइमोनफ्रा जोबोर आला खाला जानोबो हागौ। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कर्कट राशि। गिबि हांखो द ह। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गोसोआव नेगेटिभ साननायबो फैनो हागौ। लाइमोनफ्रा जोबोर आला खाला जागोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। सिंह राशि। गिबि हांखो म थ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। समाजाव लोगो लेवा बांगोन। बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोननो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि। गिबि हांखो प थ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। आइयाबो बांनो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। तुला राशि, गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोद रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि, गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया मोजाङैनो थागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि, गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन। बिमा बिफानि अननाय आरिफोरखौबो मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। मकर राशि, गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। मावनो लानाय खामानिफोरखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। कुम्भ राशि, गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायगोन। बबेबा हाबाफारियाव बाहागो लानो खाबु मोननोबो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आबोरखौ मोननो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि, गिबि हांखो द स। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो, जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।